Hello friends, the finally Assam Police AB Commando Katop ओंखारबाय Dangerous Katop दानिया साख्रि लानोबा Assam Policeआव Katopआ high level दा बिनि सायाव गासैबो डिसकास खालामगोन ST EOR आव Katopआ बेसेबां थांखो 10 साइको टेस्टआव नोंथांमोननि बेनो जाबाय बिग चान्स दा गोबाव खालामा जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन आं एसे बिजियाव दङमोन अब्लाबो फुङाव मोनसे भिडिअ खादोंमोन जे Assam Police Commando फैगोन होननानै बाट एसे लेट जाबाय जियानो जा नोंथांमोननि लेटेस्ट आपडेटखौ लाना फैबावबाय बेनो जाबाय Commando रिजाल्ट आरो नेक्स्टआव साख्रि जानोबा बेसेबां नांगोन काटअफ बेनि सायावबो डिसकास खालामगोन दा गोबाव खालामा जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव दा जों फैबाय SLPRB आव आरो रिजाल्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो गाव गावनि रल नाम्बारखौ होनानै नोंथांमोना नायनांगोन माखासे फर्मुला पार्सेन्ट वाइज लादों बेखौथ' मिथिखाजोब्बाय दा रिजाल्ट चेक खालामनोबा क्लिक हियरआव थुनांगौमोन बेखौथ' रोंखाबाय जानांगौ गासैबो रल नाम्बारखौ बार्थडेखौ होनानै साबमिट खालामबानो मोनगोन रिजाल्ट बेनो जाबाय कमान्ड' दा नेक्स्टआव नोंथांमोननि काटअफ स' बे काटअफआ अल आसाम थांदों एबा स्टेट वाइज थांदों बेयाव खुनु डिस्ट्रिक्ट वाइज नङा दा जों नायनोसै ST खथायाव बेखिनि काटअफ थांदों माने गोजौ बुहुत काटअफ थांदों जेराव जों सिगां डिसकास खालामदोंमोन काटअफआ गोजौ थांगोन होननानै स' दायो जोङो काटअफ दिहुनोबा ओरैबायदि माखासे आदबजों थांनांगोन जेराव नोंथांमोननि बेयाव होनाय दङ बेनि जाबाय STP खथायाव 86.05 दङ ना बेखौ जोङो बेयाव सानजाबनानै राननांगोन अके होमबानो जोंनि काटअफआ ओंखारो आरो दा बेबादि सिस्टेमाव जों खालामनांगोन दा नेक्स्ट लेभेलावबो नोंथांमोना बेबादि सिस्टेमावनो मोनबाय थागोन देन बेनि काटअफ ओंखारोबा जोंहा मोनगोन 68.84 जों बेबादि काटअफ मोनदों 80 नि गेजेराव टटेल मार्क्सआ 80 दंमोना ST आव जा बा गुबुन जा जिखुनु जाया स' दायो जेनेरेल खथायाव 69.2 बेबादि थांदों काटअफआ एसेबांबो गोजौ थाङाखै जेनेरेलाव बाट बेखिनियानो थांदों आरो ओभारअल दा जायखिजाया नेक्स्ट लेभेलाव बेजों साख्रि मोननाय नङा आरोबाव साइको टेस्ट दङना बे साइको टेस्टजों लानानैसो नोंथांमोना साख्रि मोनगोन थ' बेखायनो साइको टेस्टनि थाखाय बयबो रेडि जा जेराव 20 नाम्बार गाहाम दङ दा साइको टेस्ट डेट फैखाबाय दा अब्ला जों बेहाय जों नायनोसै बेनो जाबाय नोंथांमोननि रिजाल्टआथ' दिनै होबाय 27 मार्चआव होबाय डेट वाइज होनाय बायदि होदोंआनो थिग दं देन 7 एप्रिलाव नोंथांमोननि साइको टेस्ट जागोन अके देन बेखायनो 2 एप्रिलाव एडमिट मोनगोन 11 AM जानाय लोगो लोगो SLPRB आव एडमिट मोनगोन दा साइको टेस्टआव जेराव 20 नाम्बार दङना दा बेखौ मोजां होनांगोन मानोना बे नाम्बारा दाजाबनानैसो नोंथांमोननि साख्रि जागोन लास्टआव मोनसे ओभारअल काटअफ ओंखारबावगोन आरो जुदि नोंनिया फिजिकेल टेस्टनिया खम काटअफबाबो नोंथाङा फंबायमोना साइको टेस्टआव मोजां पारफरमेन्स 20 आव 20 लानो नाजा अब्लानो चान्सआ दङ टेनसन दाजा दा बे जाबाय काटअफ आरो नेक्स्टआव गोदान साख्रि फैगोन 2026 नि सिगां कमान्ड' फैयाब्लाबो 100% कनस्टेबल ABOB बा गुबुन पस्टआ आसाम पुलिसाव 100% फैनाय चान्सआ दङ मानोना बिथांमोना इलेक्सन खाथियाव साख्रि होबावनो हागौ आरो दा जियानो जा बेखिनियानो थाबाय आरो नेक्स्टआव गोदान भिडिअ नोंथांमोना मोननो हागोन